खुलुमबाय गिबि गिबियावनो गासैबो बे चेनेलनि नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै बे आर'नाइ मेकआप एन्ड बिउटि पार्लार अपेनिं सेरेमनियाव आं बाहागो लानो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों। गोथार खामानिखौ गावनि आखाइजों मावनो मोनोब्ला बयबो गोजोननाय मोनो। थिग बेफोरबायदिनो आंबो बे खामानिखौ मावनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों। बे जाहैबाय जोंना मेकआप बेयाव सोलोंनो हायो, मेकआपनि कर्स जोङो लानो हायो आरो आजिखालिनि जुगावथ' मेकआपखौ बयबो बाहायो। बायदिसिना इभेन्टफोरावनो जोङो मेकआप आर्टिस्ट नागिरो, बेखौ जों मोनसे बिजनेस बायदियै लानो हायो आरोना। जायखिजाया हाबा होन, पार्टि मेकआप होन, बायदिसिनायावनो जोंनो मेकआप आर्टिस्ट नांगौ जायो शुटिंनिफ्राय लानानै। थिग बेफोरबायदिनो आं सानो जाय जाय गोसो गुदुं बिथांमोना बेयाव जुदि कर्स खालामनानै गावनि कर्सखौ कमप्लिट खालामनानै लानो हानायनि उनाव जोङो बेखौ बिजनेस बायदियैबो लानो हायो। बेफोरबायदिजोंनो जोङो गावनि मोनसे जिउ खुंलांनायनि राहा लामा खालामनानैबो लानो हायो होननानै आं सानो। गासिबो नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि बे दिनैनि बे बरमायावनो आं बरमा फार्स्ट गेटआवनो आर'नाइ मेकआप एन्ड बिउटि पार्लारखौ दिनै अपेनिं खालामबाय। बे आंनि मोनसे ब्रान्स, आंना दंबावो हेड अफिसा तामुलपुराव। तामुलपुरजों लोगोसे ओजों गरायसरावबो दं, गरायसर बागानपारा। ओमफ्राय नै दिनै दा बेयाव 3 टाइम आं गोदानैनो आंनि ब्रान्स खुलिनाय जाबाय। बेवहाय जोंना मोननै दङ, मेकआप आरो पार्लार। मेकआपआबो जोंना 3 माहनि कर्स जागोन, सानफ्रामबो क्लास जागोन बेयाव। 10टानिफ्राय लानानै 2टासिम जागोन सानफ्रामबो क्लास, बेनिफ्राय सानडेआवल' बाद। बेजों लोगोसे दं जोंना पार्लार दं, पार्लाराबो जोंना प्रफेसनेलि जाखागोन, प्रफेसनेलि कर्स जागोन पार्लाराबो। पार्लारावबो दं जोंना 3 माहनि कर्स, बेयावबो क्लासआ एखे टाइमानो जागोन जोंना। दा बेयाव जों प्रफेसनेलि हमना लादों, दा जोंना पार्लारनि कर्स स्पेसियेलि जोंना बांसिन पार्लारनिनो, जिहेथु पार्लार सोलोंनो गोसो दं बयबो, बेनि थाखायनो कन्टेक्ट खालामबाय थानाय जायो पार्लारनि। दा पार्लारखौनो एसे गोसो होनानै दा क्लासखौ बानायनाय जायो। मानो होनबा एसे हेभि कर्स जायो पार्लारा जोंना, थिउरिटिकेलि बुहुत थांनांगौ जायो जोङो। जेरै प्रडाक्टनि नाम, जेरै प्रडाक्टनि नलेजफोरखौ बेयाव होजोबनाय जागोन आरो। दा जोङो हेभि कर्स होनोबा जोङो पार्लारखौनो हमना लानाय जायो। फिसा जोङो दा गोदान जाबाय नालाय बे आंनि ब्रान्स, बेयाव एसे अफार दं जोंना। दा मेकआपनिखौ आं एसे ओरै हमना लादों, दा मेकआपनिया नैबेयाव दा 3 मासजों जों टटेलि डाइरेक्ट हमना लादों 10,000 जागोन। बिनि उनाव जोङो पार्लाराथ' एसे प्रफेसनेल कर्स जायो नालाय, बेनिफ्राय जोङो पार्लारनिखौ 20,000 होनना हमना लानाय जादों।